हर जाखाबायलै बारहायाव ओंखारनो हासिगोन खोमा आंबो एबारनिफ्राय स्रां स्राङाव हाबसोनानै थानानै हरावसो ओंखारग्रा जानोसै आं दालागिथ' बै खान्थालाबो उन्दुबाय जानांगौ बे टाइमावनो ओंखारनानै लाखानोसैदां दासो जादों आंहा बादामालिनि हरावसो ओंखारग्रा एबारनिफ्राय बिदिनो खामारग्रा जानांसिगोन स्रां स्राङाव फायखाना सिङाव हाबसोनानै थानानै हरावसो ओंखारग्रा जानोसै आं रावजोंबो नुजाथ'ला आं आन्दारग्राउन्ड जानानै थाथ'नांसिगोन साननैसोआ सिनायनायफोरनि दखानाव हाबथ'ब्ला आं साननैसोखौ आरो साहा बांगालनि दखानाव हाबनानै थाथ'नांसिगोन बे साननैसोखौ साला दादा ओइ दादा आपना কিবা লাগবো নাকি যাবাই দানা এসামিস তো রাইলেন না দানা মা নান বিবন দে আমনাও ওই দাদা কিবা লাগবো নাকি ও লাগবো বাইতে তুম আমার কারণে ছাই আনিব কি सा र आनि आसु र साला लासिं सिं जाबाय नामाब्रा सिगांनिफ्राय एसामिस रायलायनायखौ सोलोंगारासो नालायब्रा आंबो जाम्बासो ओइथ' दादा আপনার सा लाव लाव বাইতে हाथ में लाव ओ दादा আপনার एसामिस तो बहुत ভাল দেখুন ও হয় না বাইতে আমরা জানে বহুত अच्छे से मात करब एसामिस तो ओ হয় হয় দাদা খাবলৈ কি দিম দাদা ओ तुम्हारी दुकान में की আছে এতিয়া মোমো আর চাউমিন হবো तुम हमारे कारण चाउमिन आनिबे चाउमिन ए चाउमिन र आनि आसु साला जिसिबां गोरा सानदोंमोन इसिबां गोरा नङा माथो एसामिसाबो डाइरेक्ट लाबायबानो जायो माथो इसिबां गोदै माथो सेयालाय साला दाना गोदैद्रायखौलाय एसामिसावलाय मा होनोब्रा ओइ বাইটি বাইটি সাতু বেশি গোदै হইছে রে কি দাদা কি হল মানে সাতু বেশি গোदै হইছে রে বহুত গোदै হইছে গোदै মানে কি বুঝি পোৱা নাই দাদা মই কি গোदै মানে বহুত মিঠা हुआ है মিঠা ओ বেশি মিঠা হইছে কি চেঞ্জ কৰিম নাকি দাদা নাই নাই কয়েগা আবি মিঠা সেই চলেগা দে হ'ব साला खाफालाल मज्जा खब्रां नालाय साफोरखौनो मोजां मोनलोंला माथो मालाबा गोबाब मालाबा गोदै मा जाबावगोनथाय हेदो दादा আপনার চাউমিন लाव लाव इधर आने वे आरो बाटन तो गुड बाटन तो बाटन की बाटन इतुरे क्या बोलता है चटनी चटनी ओ सॉस रो आने आसु माबायदि दखानदारिब्रा मोनसे मोनसेल' होफैबाय थागोन खेबसेनो लाबोखानो हाया बायदिनो हेदो दादा सॉस तो थैंक यू रे বাইটি आरो কিবা লাগবো নাকি আপোনাক নাই লাগে বাইটি বহুত ওংখাম উকিবে করছে রে বাইটি কি করিম ইতুয়ে যাবাই করি পালে থাকিবা লাগে ও হয় নাকি দাদা দে দে আপনি খাই থাক दासो जादों साला दासो मोनजादों दिनै सानसेजे मोनजायासै आं बे साला मोसौ खान्थालनि थाखायनो हेल' गोथै नों बहा दं खालाया दाबो फैयाखैनो माथो मा खालाया दाबो फैयाखै अबाव थांमारखो बेलाय बेनोथ' बहा थांखो बियो खोन्थाया फावानो रामोनदानाव सोंहरबाय नोङो रामोनदानाव सोंहरलाय बिसिनाव थांबाय बायदों खोमा र' रामोनदानाव सोंहरनि आं हेल' रामोनदा नोंसिनाव खालाया दंहैयो नामा मा खालाया जोंनाव गैया दा मा दाबो फैयाखै नामा बियो ओहो दाबो गैया बहा थांखो दा आंखौ जा बोरैबासो मोनबाय थाबाय बहा थांमारखो बियो बेबा बहा थांखो खालायाबा दे नोंसोरबो सोंहरलाय सोरनावबाफोर थाहैबायदों खोमा বাইটি ডেঞ্জাৰ গোটাও হৈছে ৰে চাওমিনটো কোনে বানাইবাই কৰিছে কি কৈছে মানে বহুত গোটাওটো কি কো টেষ্টি হৈছে ৰে টেষ্টি হয় নেকি দাদা नोंमारगौ रे बहुत टेस्टी হৈছে আৰু কিবা লাগবো নাকি আপোনাক দাদা ओइ बिमा ओरै फैसा मा जाखो माथो ओंखाम ओंख्रियालाय सामफ्रामबो गोथां गोबाब जाबाय थाखोब्रा बिमा आंलाय सङाखै दा नोंहामजोआसो संदों होद नोंजोंबो जालालै बे रोङै खुनानै मानो सामफ्रामबो संहोबाय थायो नोंलाय मा आंलाय बिदि मावनांगौ आरोना सानावबो सानसे आरो हरावबो नोंसोरखौ संनानै जाबावनांगौ आंहा मेंनाय गैया नामा आं मानसि नङा नामा ओमफ्राय बिदि रोङैखौ रोङै होननानै दोनबाय थानोसै नामा बिदिनो आराम जाबाय थानोसै रोङैखौ रोङै होननानै दोनबाय थाबालाय रोंसिननायसो नङा माथो बेलाय सोलोङाबालाय ओमफ्राय बिदि संहोबाय थानानै बिदिनो जाहोबाय थादों जोंखौ मालाबा दैसु मालाबा गोबाब मालाबा गोथां जा बिदिनो आं जेबो मिथिया गावस्राबा मेंनो रोंगौ आंबा मेंनो रोङा हा बेलेगा मावसे मावनानै आरो नोंसोरनो बे सङै खावै जाहोबावनांगौ आं जानोबा जा सिरि आरो जायाबालाबो थोरसिया अमानो हैनानै होनो आं दे गोथांबाबो गोबाबाबो जानोसै आं बिदिनो सामफ्रामबो दे नोंबो थांदो जाहैखादो प्रभु माथो हिनजावफोरखौ जेबो होननायाब्रा एसे होनबानो रागा जोङो आरो दा बे हिनजावा रागा जोंबा दा आंखौ बारहायावसो फुथुगोन बियो ओंखायनोथ' बांद्राय रागाबो फोजोंजाया मानो लाफ्लांनायब्रा आंलाय बिदि हिनजावखौलाय एसेयावनो रागा जोंग्राखौलाय बुङाबाबो जाया बुंनोबो हाया एसे बुंबानो रागा जोङो दा जिबनानो खैफोद आंहा सामफ्रामबो बिदिनो गोथां गोबाब जाबाय थानांगौआ मा जागोनलै आंना जिबनालाय जोबस्रांजोबगोन माथो आंना देहायानो मा जाबावगोन आंना जिबना हे प्रभु नोंनो एसे अनखांहरदोब्रा मा जाखो आफा माथो दिनलाय माथो बिराद इसोरखौ गोसोखांदों नोंलाय माथो प्रभु होनबाय थादों मा जाखोसो नोंनो ओंखाम ओंख्रि जायाखै नोङो माथो सामफ्रामबो गोथां गोबाब जाबाय थाखो ओंखाम ओंख्रियालाय
बेनोथ'लै मैनाथिया दैखौनो एसे खम होफ्लांदोंनो ओंखामाव ओमफ्राय ओंख्रियावबो संख्रि होनाया बोरैबा स' थांफ्लांदोंनो ओंख्रियाव संख्रिया सामफ्रामबो जाफ्लांदों होफ्लांदोंल' जाबाय थासै नामाब्रा माथो देहाफोरानो थानाय नङा जोंनालाय बिदि मोनजाबाय थाबालाय दे गाबोननिफ्राय बिदि जानाय नंला दा मोजां बुजायगोन आं मैनाथिखौ बुजायदो गोख्रै जानाय नंला बिदि मोनजाबाय थाबा आंना देहायानो गैलायलांला रानजोबनाय बायदि मोनलांबाय आं गावखौनो ए नंगौ नामा आफा खिन्थु रानाखैलै नोङो सिगां जेरैमोन दाबो बिदिनो दं ओमफ्राय नोंखुनजो मोनालाय माथो होनदों होजों लेंहराखै नामा लेंहरनायालाय लेंहरदोंमोनलै आफा ओमफ्राय मास मोनसे सम बिबावदों आं बे मास मोनसेयाव जेबो जायाबा होजों थाइमारनोसै खोमा बे मास मोनसेयावलाय मा खालामनो हानोब्रा नोंलाय जेरैखियाबाबो होजोंनो थाहैखानांसिन नोङो बेनोथ' आफा मा खालामनो हानोब्रा मास मोनसेयावलाय नायनि बे मास मोनसेफोराव मा खाफालफोरा जोंखांबायो खोमा खाफाल जोंखांनोसो होनदों नोङो खिफुद्दानोबो खाफाल जोंखा जोंना जों हावरियाफोरना मालाबाबो खाफाल जोंखाङा जों हावरियाया हावरियायैनो थाखायो आरो हावरियायैनो थैलांगोन जों दे थाथ' आफा आं मैनाथिजों रायलायनि खाफाल जोंखांनोसो होनदों नोङो खिफुद्दानोबो खाफाल जोंखा जोंना जों हावरियाफोरना मालाबाबो खाफाल जोंखाङा जों हावरियाया हावरियायैनो थाखायो आरो हावरियायैनो थैलांगोन जों ओइ मा जाखो माखौ थोबथाब सानबाय थाखो ए जेबो नङा जेखौबो सानाखै ए ओमफ्राय माथो ओंखाम ओंख्रियालाय गोथां जागासिनो दंब्रा माबायदि संगासिनो दं नोंलाय ए माबा आं अदाबाव संनो रोङा अदाबाव संफेराखैना आं अरदाबावबो माथो एखेयानोखा गेस बायदियानोखा माबा बाबाया जानबाबायनो बिदिनो सानफ्रामबो गोथांल' मोनजाबाय थायो आंबोथ' माथो ट्राइ खालामखादों मोजाङै संनोलाय मालाय गोथां जायोबालाय आंलाय माथो खालामनांगौ संनो रोंबानो माथो गोथां जानाय नङा गावहा संनोनो रोङा नालाय ओंखायनोथ' गोथां जाबाय थायो मोजाङै संनांगौरा गोसो होनानै दे गाबोननिफ्राय नोंसोरनो संनानै जादो आं संला इसे आराम संनानै होबाबो दायसो जायो नोंसोरनो बिदि नङालै खोथाखौ बुजि बिदिनोखा खोथाया नायखा नोंसोर गाबोननिफ्राय संलाबा आं ओइ रामोनदा माथो खालाया दाबो न'आव गैयानो अबाव थांमारखो बेलाय बेनोथ'लै बहा थांमारखोथाय बियो सासेया ओमफ्राय खान्थाला गाबगासिनो दं दहायनिफ्रायनो मा जाबावगोनथाय बिसोरजों बेनोथ'लै खोथाया खोन्थायाफ्रामानो बहा थांमारखो बेलाय बेनोथ'लै जेरावबो थांफेरा बहा थांखो बेलाय दिनैलाय नोंगौथ' आरो जेरावबो थांफेरा फनाबो सुइच अफसोबाव मानसिना लै आंबो दहायनिफ्रायनो फन हरगासिनो दं फनानो नाङा मानसिना सुइच अफसो फनानो दालाय बे हरना गुरनायावलाय बहा नागिरबावनोब्रा बेखौलाय गाबोन फुंसिमाव सफैयाबा गाबोन फुंफोराव नागिरनोसै ने रामोनदा ना मा होनो औलै दा हर गेजेरफोराव फैगोन मा बियो आंबो बाबायलै गुसु गुसा नागिरनो गाबोन फुंसिम सफैथाराबाथाय गाबोन फुङाव नागिरनोसै दे एसे एनै दे जागोन थांसैलै आंबो न'आव गुसु गुसानो थानो बाबाय आं औ दे थांदो दे गुड नाइट गोथैबाय दे सेम टु इउ खाला नों आंखौ गारनानै बहा थांमारखो खोन्थायाफ्रामानो फैफिनगोना गोखै नोंखौ मोनाबाथाय थैथारगोनलां बे जोनोमाव खाला নং বহা থাকমারকে খন্ডিয়া প্রমাণে ও হয় নাকি আৰু দাদা আপুনি ক'ৰ পৰা আহিছা সেইটোৰে আমাৰ এইটো গজনপুৰী গাঁওটো ইয়াৰ পৰাই আহিছো মই সেইটো গজনপুৰী গাঁওটো ইয়াৰ পৰাই আহিছা নেকি আপুনি ইয়াৰ পৰাই হয় নেকি দাদা আৰু আপুনি ইফালে ক'ৰবা আহিছে নেকি যে ইমান ৰাতি আহিছা নাই এনে বেৰাবে কৰিব আহিছো মই নাই এনে ঘুমনে আহিছো মই হয় নেকি ইমান ৰাতিত ফুৰিব আহিছা আপুনি ৰাতিতে ফুৰিব আচ্ছা লাগে ৰে মোক হয় নেকি দাদা ইমান ৰাতিত ফুৰিব নালাগে দাদা চোৰ বুলি খেদাব ৰাইজকেইটা আপোনাক এই মোক ইগিটাক ডাৰ নালাগে মই এক্টৰ মানুহ না ইকাৰণে ডাৰ নালাগে ৰে এনেকাক হয় নেকি দাদা আৰু অকলে আহিছে নেকি আপুনি আমি অকলে খাপি কাকত ডাৰ নালাগে মোক দে আপুনি ফুৰি থাক দাদা ময়ো দোকান বন্ধ কৰিম কিজান ইমান ৰাতি হৈ গ'ল দে ভাইটি বন্ধ কৰ ময়ো যাম ঘৰত দে হ'ব দাদা साला जिसबां जानांगौ जाखाबायलां दिनै साला दिनै जिसबां जानांगौ थिगसे जाखाबायलां दहाय फुङाव सानसे गाहाम जेबो मोनजायाखै आं ओंखायनो थिगसे जाना लाखाबाय आंलाय गावखौनो गाव एसामिस रायलायनो रोङासो सानदोंमोनलै टेनजारसो माथो आंलाय एसामिस रायलायनायाव एक्सपार्टसो दखानदारियाबो साला बिराद मोजां जायो होनबावदोंसो आंनि एसामिस रायलायनायखौ आयै साला दाबो सानसेयानो जाजेनाखै बोरै थाबावगोनलै आं बिदि 15 दिन गाहाम थाखमा साला बे खान्थाल मोसौनि थाखायनो जाजोब्बाय बेफोर गासिबो साला बे मोसौ खान्थाला आंनि जिबनखौनो जाबाय बे मोसौ खान्थाला हे प्रभु बे 15 दिनखौ गोख्रै थिनहरदोलै नोङो आं थानो बाबाय बिदि थाखमा
बयबो खाथियाव नों दसे दाबो दं नेना